खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। बारग' एनडिबि नि मासिगिरि रन्जन दैमारिनि एडसेन्स मानास सर'निआ बिथांनि खौरां मेल खालायदों। बिथाङा एनएलएफबि बिग्रायारि सोद्रोमाफोरा मैया क'क्राझाराव गासै सा 32 बिथांमोना हाग्रानिफ्राय ओंखारबोबाय आरो बिथांमोना मैया हाग्रानिफ्राय फैफिननायखौ लानानै रायजो-राजाफोरा बरायनायखौ नुनो मोननाय जादों। दायनि सन्देहजों चिरां जिल्लानि सासे आइजोखौ खास्रि-बिस्रि बुथारदों। मैया गासै सा 32 एनएलएफबि बिथांमोना हाग्रानिफ्राय गिदिंनानै फैफिनबाय। बिथांमोनखौ गोबां रायजो-राजाफोरा बरायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना गासैबो क'क्राझारावनो गोजोन थासारियाव थागोन होननानै खौरां मेल खालामदों एबा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ फिन होदों। थांनाय 24 घन्टानि गेजेराव आसामाव गोदानै कर'ना पजिटिभनि हारआ जाहैबाय 986 आरो थैनायनि हारआ जाहैबाय 15 जोन आरो कर'नानि रेटआ जाहैबाय 0.83 जौखोन्दो। ट्रेनआ बेंगल सदलदलिनि 19 बोसोर लाइमोनआ गोमानानै दं। आलिपुरदुवार जिल्ला कुमरिघाटा थानानि सिङाव थानाय सदलदलि गामिनि थागिबि रिपन कुमार मुसाहारिनि आंगो फिसाज्ला इद्रिन मुसाहारि 19 बोसोर दाखालि थांनाय हरनि 9 रिंगायाव न'निफ्राय ओंखारनानै बिमा-बिफाखौ आरज थावनियाव थांनो होननानै बुंलाङो। नाथाय नायबिजिरनानै मोनथिनो मोनो दि गथ'आ कामाख्यागुरी रेलवे स्टेशनाव आसाम फारसे दावबायबोनाय 9 रिंगानि ट्रेनजों गाखोनानै फैयो होननानै खौरांआव फोरमायदों। आसाम फारसे रवाना होबोनाय ट्रेनखौ काजलगाव एक्सप्रेस होननानै फोरमायदों। सोरबाफोर बे गथ'खौ नुसनोबा नाम्बार होनाय जादों। बे नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहरनो हागोन। नाम्बारा जाहैबाय 9932250782 6294832315 9957176874 9707656290 मुङा इद्रिन मुसाहारि। बिफानि मुं रिपन कुमार मुसाहारि। बोसोर 19 बोसोर।